Puila non topa hamrai chene bising dikhe jotona hambai te chibaya pharo जों दिनै 24 रामचंद्रगढ़ विधानसभा केन्द्रनि पदबिर आरडी ब्लकनि साउथ पदबिल विलेज कमिटिनि 3 नम्बर वार्ड o lockdown ni jaro kwbangma borokno samung humung manya ngui masaya manungya Mairum rok kwrwi ong tongnai dakhuk twi buchokno जों 24 रामचंद्रगढ़ विधानसभा केन्द्रनि MLA Sarpasantoni bisingti khe Mairum baknani jora mankha aboni bagui belai ke hambai chini sarno tamni bagui himale bini samung belai kaham nugui tongo tamni bagui bo kwbangma jagao thangui tongo chubai tongo masaya manungya rokno aboni bagui belai ke chini sarno hambai tamni bagui himale boni saktharma belai kahamni bagui hambai sarno दक्षिण पद्मबिल ब्लॉक नि अंदर दक्षिण पद्मबिल विलेज कमिटी नि 3 नम्बर वार्ड जों कोरोना भाइरास न तै चिनि गामियो जे गोबांमा बीपीएल अंतोदय अनुपना हाय बिग्रा गोबांमा तंबायो गोबांमा सामुं मानथगि आं तंमनि जराबो लॉकडाउन नंगै कोरोना भाइरास न तैया कोई जे सारा पृथ्वी होते भारतवर्ष होते त्रिपुरा राज्य जे अवस्था आं तंमन तैया कोई जों चिनि दक्षिण पद्मबिल एडिसि विलेज नि चिनि मेम्बर रक ते चिनि पंचायत बॉडी रक नि सुबाय जों तिनि अरबो 20 जनानो जों माइरं बागनानि थांतंगो ते आबनि बागै चिनि अरो ताबको माइरं बागमानि जराबो जों मानजाका चिनि पार्टी आईपीएफ तिनि चिनि खवाय वेस्ट डिविजन कमिटी नि एडवाइजर नि सदस्य बरंगनां पारेन्द्र देबबर्मा ते चिनि आईडब्ल्यूएफ ति खवाय वेस्ट डिविजन कमिटी नि प्रेसिडेंट बरंगनां जोग सुमित्रा देबबर्मा ते चिनि पार्टी आईपीएफ ति नि वेस्ट डिविजन कमिटी नि ऑफिस सेक्रेटरी सामुएल इयतनि चिनि पलास ते चिनि अरनि मेम्बर ते अंचलनिबो सेक्रेटरी प्रेसिडेंट बरंगनां धर्मेन्द्र देबबर्मा ते चिनि मेम्बर प्रेममाला देबबर्मा सह जों ओ जागाव माइरं किसिसा हिनफानो बागनानि थांदंगो जों लाई थांनाय मार्च नि 31 तारिख नि सिमि बागमानि माइरं बागै दंगो आबो कुनु गवर्नमेंट नि फेसिलिटी बाया संपूर्ण पार्टी आईपीएफ तिनि नेतृत्वे बागजागै दंमानि मियासक जरा जों 1300 परिवारनि गोबांनो रैखा एवं जों 66 कुंटाल जों रिवै पाइखा ते तिनि बतैसा 20 परिवारनो जों रिनानि थांदंगो अमहायके जेसक दिन बसकां मास नि 3 तारिख जरा लॉकडाउन चले तंमानि पियातो जे मानसक जों रिनाय ते अमहायके सारा त्रिपुरानो पार्टी आईपीएफ नि तरफ थेके जों माइरं बागै दंगो सोयाबिन बागै दंगो साबान बागै दंगो दाल बागै दंगो अमहायके आलु रक जे मानमानि आक्रान रक बेरमा रक जों जे मानमानि किचा खाय बागै दंगो ते अमहायके न ताबुकनो रक नुगै मानखना जे चिनरबो फाइने रक बरफनि बेग रक बेजाक दंगो जों बरफनो ताबुक गोबां खे रिना मुचुं हिनफानो जों सुख गियानि बागै जे मानसा जों जतनो रिना मुचुं दंगो हायफानो जतनो जों काबार खायसुक माया आबनि बागै जों दिनै 20 परिवार ओ एरिया नि बेलाय करै रखनो जों साया होय जों ताव बागनानि दिगि थांगो ते आबनि बागै चिनि जे विशेष खलाय दक्षिण पद्मबिल पंचायत नि जे सहयोगी अभिभावक गार्जियन रक जोंनो हेल्प खालायके आबनि बागै बरफनो बेलाय हामबाय मारिबो एके जों ताव कायसा बागै थांनाय ते आबनि परेबो गुबुन जागावबो चिनि ते प्रोग्राम दं।